गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ उदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सिमनानि सिङाव थानाय 2 नं कुन्दिरबै गामिनि रुंसारि धुनिराम गयारि आरो सुसिला गयारिनि फिसाजो अनिमा गयारिखौ मोजां मोनफ्लानायजों नंखाय जुलिनि रादाय होनानै हाबानि मुङाव हा फाननाय 1,10,000 रां, मोसौ फाननाय 35,000 रां, बोरमा फाननाय 5,000 रां आरो गंसे बाइक लानानै खारनाय दैथुन बसुमतारिखौ नागिरना मोनबाय। बुंथिनो गोनांदि दैथुन बसुमतारिया हाबा जाखानाय सानै गथ'नि बिफा। दैथुन बसुमतारिया अनिमानिफ्राय थगायना लाबोनाय गोजाम मडेल FZ बाइकखौ 15,000 राङाव फानहरबाय होनना मिथिना मोन्दों। बैफोर थगायना लाबोनाय फैसाफोरखौ थाबैनो 4 दाननि गेजेराव होजोबगोन होनना खोथा होयो। दानिया फैदो मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव दुंहाव थासारि। सेरफांगुरिनि सासे गलादारखौ देहायारि साजा होदों एबसुनि मावथिफोरा। थगायनानै अरुन्दै बिथांखिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि अजदजों अनलाइन गलादार इरागदाव नार्जारिखौ एबसुनि मावथिफोरा देहायारि साजा होदों। इरागदाव नार्जारिखौ एबसुनि मावथिफोरा देहायारि साजा होनायनि थाखाय खुद्रिखाङो गलादारफोरा। गलादार इरागदाव नार्जारिखौ देहायारि साजा होनायनि थाखाय फिन जाथाय महरै गलादारफोरा सेरफांगुरि बाजारनि गलाफोरखौ बन्द' खालामनानै सेरफांगुरि पुलिस थानानि लांगोनायाव धरना होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला इरागदाव नार्जारिया थांनाय माखासे सिगांनिफ्रायनो अरुन्दै बिथांखिनि मुलाम्फानि थाखाय बे ओनसोलनि गोबां सुबुंफोरनि मुंखौ गावनि गलायाव एप्लाइ खालामबोबाय थादोंमोन। बे बाथ्राखौ मिथिनानै रामफल बिल दखरा एबसुनि मावथिफोरा इरागदाव नार्जारिखौ बेबादि नंखाय एप्लाइ खालामनायखौ बन्द' खालामनो गले गले खावलायसेयावबो मानियोलाय दखरा एबसुनि मावथिफोरा इरागदावखौ मावखुलिसिम लाना थांनायाव बाथ्रा दान्थेलायनाय जानायाव एबसुनि मावथिफोरा एसे देहायारि साजा होदोंमोन। बर'नि सासेल' नायल' जायल' हिन्जावसा फुटबल गेलेगिरि अपुर्ब नार्जारिया गावनि गेलेनायखौ गोख्रों खालामगासिनो दं। इन्डियान वुमेन लिगआव भारत हादरनि माखासे फुटबल स्टेडियामाव दासान्दि सोलिगासिनो इन्डियान वुमेन लिगआ बे गेलेनायाव सासेल' हिन्जावसाया जायगा मोननानै गिबियावनो खेब गेलेनायखौ सोमोनांथावै लाखिनायखौ नुनो मोन्दों। इन्डियान वुमेन लिगनि थांनाय साननि मेचआव इन्डियान एर'स हानजानि जानानै अपुर्ब नार्जारिया गेलेनानै हारसिंनो हेट्रिक गल होनो हादों। बे मेचखौ अपुर्ब नार्जारिनि 3 गल होनाय हेफाजाबजों इन्डियान एर'स हानजाया 8 आरो 0 गलाव रुक्मिणी हानजाखौ गोरलैयैनो फेजेननो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सानै बिसि थाखानायनि उनावनो थामथि हिन्जावसाखौ हाबा खालामनो थाखाय हिन्दु धोरोमनिफ्राय मुस्लिम धोरोमखौ लादों दिपु राजा मुंनि सुबुङा। थांनाय 13 मे खालि बे धोरोमखौ लायो। जाय जाथायनि उनाव सोमोनांदोंमोन दिपुनि नखरआ रावनोबो गिबियावनो खोन्थायाखैमोन। नखरजों लोगोसे समाजाबो सोमोनांदों। उनाव थार बाथ्राखौ मिथिनानै गाज्रि मेगनजों नायदों राजाखौ। नखरआबो बेबादिनो गाज्रि सुबुंखौ इस्लाम धोरोमाव लानो नाङा होनना खावलायदों। आसामावनो जादों जाथाया। मरिगावनि लहिरघाटआव बर'सिला दिपु राजाया सासे इस्लाम धोरोमनि 17 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ मोजां मोनदों आरो हिन्जावसाखौ हाबा खालामनो थाखाय बे धोरोमखौ लायो। हिन्जावसाया धोरोमखौ सोलायाब्ला हाबा जाया होनना बुंदोंमोन। नाथाय सोमोनांथावदि बाथ्राया बेसोदि दिपुनि सानै बिसि दंखायो आगोलावनो आरो 12 बोसोर बैसोनि गथ'बो दङ। दायो सासे हिन्जावसाया हाबा खालामनोनो बेबादि धोरोमखौ सोलायदों। सोमोनांथाव। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअ'खौ नायना मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। थेंक इउ फर वाचिं।